बयखौबो खुलुमबाय आरो आंनि स्विटवनि लामा इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय बयखौबो आरो बे समावहाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय बयनोबो जिसुनि मुङाव जासिहरबाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय बासायजानाया माखौ बुङो जोङो बासायजानायखौ माखौ बुङो बेनि सोमोन्दैयै जोङो गुसुङैहाय फोरबोनि बाथ्राखौ जों खोनासंनि आरो बे बाथ्राखौ नोंथांमोनहा इसोरनि समायनायनि थाखाय नोंथांमोना जिउआव आत्मिक जिबनाव जौगानायनि थाखाय नोंथांमोनहा फोथायनो बोलोगोरा जानायनि थाखाय नोंथाङा जिउआव मोनसे मोनदांनायनि थाखाय आगानसो बारायनो हानायनि थाखाय नोंथांमोननि थुलुंगानायनि थाखाय जाजेननायनिफ्राय जोबजासे नोंथांमोनहा खोनासङोब्ला निस्सय इसोरनि बोरखौ मोनगोन बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेरनिफ्राय मोनसे बाइबेलनिफ्राय आं खेबखानानै बुंनो हास्थायदों लुकासनि गाहाम रादाब 19 अध्याय 1निफ्राय 10 पदसिमहालागै जों नायोब्ला बेनि हिस्टरिखौ बेनि जारिमिनखौ बेनि सारांसखौ जों मिन्थिगोन सानसेखालि जिसु ख्रीष्टआ जेरिख' फारसे थांबाय थादोंमोन आरो बे थांबाय थानाय समाव जिसुआ जेब्ला जेरिख' फारसे बारस'लांदोंमोन बे थांबाय थानाय समाव सासे सखिय मुंनि सासे मानसि दंमोन बिनि मुंखौ जाखाय होननानै बुङो जों बेखौ बयबो बुङो सखिय होननानैबो आरो बे सखियआ सासे हायथा मानसिमोन गाहाय मानसिमोन आरो बे सासे खाजोना खांनायनि जाग्रा खाजोना खांग्रा सासे धनी मानसिमोन बे खाजोना खांग्राफोरनि बे सासे गाहायमोन आरो बियो बेखौ बयबो मानसिफ्रा बुङोमोन पापी होननानैहाय गैयैफोरनिफ्राय सेथबनानै जाग्रा माने सिख' साखा जाग्रा सासे पापिस्ट मानसि अननाय गैयै बेबादि होननानै मानसिफ्रा बुङोमोन आरो बियो सानसेखालि जिसु ख्रीष्टखौ बे लामाजों थाबायलांनाय खोनामारनो बियो जिसु ख्रीष्टखौ नायनो थाखाय मोनसे हांग्रिनाय जिउआव मोनसे हांग्रिनाय बिहा फैदोंमोन आरो बियो जिसु ख्रीष्टखौ हामलायनानै बे नायनो थाखाय बे थांदों लामा फारसे आरो लामा फारसे थांनाय समावहाय गोबां मानसिफोरखौ नुबाय जिसुजों थाबायफानाय बिराद मानसिफोर ज' सोलोंग्राफोर दङ दाफाफोर दङ जिसुजों गोबां हाजार मानसिफोर दङ अब्ला बियो सानबाय आंथ' हायथा मानसि माब्रै आं नुनाय सखियखौलाय बेनिखायनो आङो मोनसे बुद्धि खालामनोसै आं मोनसे बिफाङाव गाखोनोसै आरो बे बिफांनि मुङा सुकुमार बिफांमोन बे सुकुमार बिफाङाव बे सखियआ गाव गाहाय जानायखाय जिसुखौ बोरैबा नुगोन बिनि थाखाय बियो गाखोनानै थाबाय आरो बे गाखोबाय थानाय समाव जिसु ख्रीष्टआ जेब्ला खाथियाव सौहैयो अब्ला जिसु ख्रीष्टआ सखियखौ बुंबाय अ सखिय नोङो ओंखारबो मानोना आं दिनै नोंनियावसो थांनो नांगौ आं नोंनियावसो आलासि जाहैगोन नोङो ओंखारबो अब्ला बे हाखु दाखु ओंखारबाय आरो गोबां मानसिफ्रा बिनो सोलोंग्राफ्रा सानबाय बे पापी मानसि जिसुआ बेजों मानो रायज्लायखो जिसुआ बिनियाव मानो थांनो होनखो गोबां सोलोंग्राफ्रा सानदों गोसोजों गोसो आरो होनस्रोलायदों आरो जेब्ला जिसु ख्रीष्टनियावहाय बे ओंखारनानै रायज्लायफैयो अब्ला जिसु ख्रीष्टखौ बे रंजा बाजा गावनि न'आवहाय बरायदों आरो नाजावदों आरो गोसो खुसिनिफ्राय बियो गावनि दंनाय मानिखौ गावनि केरेक्टारखौ बियो जिसु ख्रीष्टनो बेबादि रायथिबाय फोरबो गुरु आङो इसोरखौ गिनायजों आङो आंनि खांनानै मोननाय दाननिफ्राय 60% 70%खौनो आङो गैयैफोरनो ओरैनो दान होयो आरो आङो सोरनिफ्रायबा आङो थाइसे थाखा जुदि सोलायनानै जुदि लाफ्लांबायबा बेनिफ्राय आङो 4 गुन आं बिसोरनो होफिनो बेबादि आङो मावो फोरबो होननानै जिसु ख्रीष्टनि बे रायथिदों अब्ला जिसु ख्रीष्टआ गोसोजों गोसो सानदों बियो थारैनो सैथो मानसि इसोरखौ गिग्रा मानसि मानसिफोरखौ सेबा खालामग्रा मानसि अनसुला मानसि खुला खुलि गोसोनि मानसि होननानै जिसु ख्रीष्टआ बेनि फारसे नोजोर होदों आरो जिसु ख्रीष्टआ बुंबाय बेखौहाय बासायजानाया दिनै बे न'खरनिफ्रायनो बासायजानाया दिनैनिफ्राय बे न'खरनिफ्राय जाबाय मानोना बियो आब्राहामनि जोलै आन्दायनानै थानाय बासायजानाया दिनैनिफ्राय बे न'खराव बेबादि होननानै जेब्ला जिसु ख्रीष्टआ बुङो
अब्ला सखियनि गोसोआ बिराद रंजाखांदों गोबां रंजादों खुसि जादों नाथाय गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टनि बेबादि बुंनायखौ गोजोननाय मोनाखै गोबां मानसिफ्रा बुंबाय सोंलायबाय सानलायबाय गोसोजों गोसो बुंबाय बे सासे पापिस्ट मानसि बे सासे खाजोना खांग्रा बयजोंबो मिथिजानाय पापि मानसि बेखौ बोरै जिसु ख्रिस्टआ बेबादि बुंखो गोबां मानसिफ्रा सानलायदों नाथाय सोमोनांथाव बासायजानाया जिसु ख्रिस्टनि बासायनाया बे पापिस्ट नखरनिफ्राय जाजेनबाय जोङो बे बासायजानायनि बाथ्रानि गेजेरजों बे खामानि मावनायनि गेजेरजों बे जाथायनि गेजेरजों जों मिथिनो हाबाय जिसु ख्रिस्टआ रावखौबो मुगैनाय मुजुनाय नेवसिनाय गैयालासे बासायजानायखौ जायहा फोथायगोन जायहा नाजावगोन जायहा जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन बे मानसिनियाव बासायजानाया फैगोन जाय मुंखौ हायाव आरो नखराङाव गुबुन रावनोबो एखतियार होनाय जायाखै only for Jesus only for जिसु ख्रिस्ट जोङो दोनहरजानायनि 4 अध्याय 12 फोराव जोङो नायब्ला मोननो हायो हायाव आरो नखराङाव पृथिबियाव दंनाय माने गासैबो मानेफोरनि गेजेराव रावनोबो जिसु बायदि एखतियार गोनां नामखौ होनाय जायाखै only जिसु ख्रिस्टनोल' होनाय जाबाय बेबादि गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे जोंनि गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों अनलायग्रा लोगोफोर जों बासायजानायखौ मोनबाय जुदि नोंथाङा बे बासायजानायखौ मोनबायब्ला नोंथांनि बे बासायजानायखौ गुबुननो एक्सपिरियेन्सखौ बासायजानायनि एक्सपिरियेन्सखौ गुबुननो प्ले खालामदो नोंथांनि बासायजानायखौ बे एक्सारसाइजखौ गुबुननो प्ले खालामदो गुबुननो फोरमायदो नोंथांनि बे बासायजानायनि एक्सारसाइजखौ गुबुननो खोन्थादो नोंथाङा दे बासायजाबाय नोंथाङा दे बासायजानायखौ मोनबाय बे बासायजानायखौ बे एक्सपेन्सनखौ गुबुननो फोरमायदो जेरै नोंथांनि गारिया गाज्रि जायोब्ला नोंथाङा गारि मेकारनियाव लाङो आरो नोंथाङा जुदि केसफोर जायोब्ला लक' आदालत नागिरनानै उकिलफोरनाव थाङो केसनिफ्राय रेहाय जानांगौनि थाखाय नोंथाङा नोंथांनि देहाया जुदि लोरबां जायोब्ला लोमजानाय जायोब्ला नोंथाङा मोजां डक्टरनाव थाङो आरो जोङो नोंथांनि बे आत्मिक जिबना लोरबां जायोब्ला नोंथाङा जे आत्मिक जिबनाव जुदि गोमायोब्ला नोंथाङा जे आत्मिक जिबनाव जुदि दुर्बल जायोब्ला नोंथांनि आत्मिक जिबनखौ नोंथाङा माबोरै सोखागोन गोमानाय आत्मिकखौ नोंथाङा माबोरै मोनफिनगोन बे आत्मिक जिबनखौ बोखांफिननोब्ला बासायजानायखौ नांगौब्ला गोमानाय आत्मिकखौ मोनफिननांगौब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्टनि मुंजोंल' मोननो हागोन जिसु ख्रिस्टनि मुंजोंल' नोंथाङा मोननो हागोन नोंथाङा जुदि बासायजानायखौ मोनबायब्ला नोंथांनि बासायजानायखौ नोंथांनि डक्टरनाव थांनानै बासायजानायखौ बबे मुलिजों मोजां जादों बबे डक्टरजों मोजां जादों बे मुलि मोजां जानायखौ नोंथांनि फाहामजानायखौ गुबुन 10 जन मानसिनो फोरमायदो नोंथांनि बासायजानायखौ नोंथांनि मुक्ति मोननायखौ नोंथांनि आत्मिक जिबनाव मोनफिननायखौ बे मोनफिननाय जिबनखौ गुबुननो फोरमायदो आरो नोंथाङा जे मोनबाय बे बासायजानायखौ एक्सारसाइज खालामदो खुलुमदो बाख्नायदो रंजासोदो बाख्नायदो फोरबोखौ नोंथाङा आरो बे बाख्नायनायखौ मानो बाख्नायदों बेखौ नों गुबुननो फोरमायदो नोंथाङा हमथाबदो बे बासायजानायखौ मोनबायब्ला ख्रिस्टखौ नोंथाङा फोथायनानै पापनिफ्राय मोनफाफिननानै नोंथाङा जुदि बासायजानायखौ मोनबायब्ला नों बेखौ हमथाबदो जोंनि गोथार बाइबेलावहाय कलसियानि 2 अध्याय 6 आरो 7 फोराव जों नायोब्ला मोननो हायो नोंथाङा हमथाबदो बासायजानायखौ
नोंथाङा नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ खोन्थादो गुबुननो प्ले खालामदो नोंथांनि बासायजानाय बेखौनो होनो बासायजानाय बै बासायजानायखौ सोरनोबा नांगौब्ला दिनै आरो गाबोननो दानो नोंथाङा जिसु ख्रिस्टनियाव फै नोंथाङा आंखौ नायनानै नङा नोंथाङा ख्रिस्टानफोरखौ नायनानै ख्रिस्टानफोरनि आखल आखु केरेक्टारखौ नायनानै नङा ख्रिस्ट' जिसुखौ नायनानै नोंथाङा बिनि बोसोनखौ खोनासंनानै बिनि मुंजों नोंथाङा बासायजानायखौ बिनि मुंजों नोंथाङा बोखांजानायखौ नांगौब्ला मोननो हास्थायोब्ला नोंथाङा फोथायदो बेखौ नोंथाङा बेखौ नाजावदो दिनैनो दानो नोंथाङा बासायजानायखौ मोनगोन बे बासायजानायखौ मोननोब्ला नोंथाङा गोसो सोलायनो नांगोन मन फाफिननांगोन मानिफ्राय गाज्रिनिफ्राय गाज्रि आखलनिफ्राय गाज्रि जानाय लोंनायनिफ्राय गाज्रि बेबहारनिफ्राय मूर्ख खामानिनिफ्राय नोंथाङा गिदिंफिन मन फाफिन नोंथाङा दिनैनि दानो सखिय बादि नोंथांनि न'खराव जायखि जेखि बाथ्राजों बुङा मानो बासायजानाया दिनैनो नोंनि न'खराव फैगोन बे बासायजानायखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होबाय बे बासायजानायखौ जिसु ख्रिस्ट'आ दिनै होबाय जों गुबुन रावनियावबो जों बे बासायजानायखौ मोननो हाया गुबुन रावबो बे बासायजानायखौ मोननो हाया आरो होनोबो हाया अनलि हायाव आरो न'खराव जिसु ख्रिस्ट'नि मुंजोंल' मानसिया बासायजानायखौ मोननो हायो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होदों बासायग्रा जिसुनि मुं जाथों आमेन गोजोन्थों